प्रेस मीटनि गेजेरजों जे जोंहा मैयासो जे मोनसे इलेक्शन कमिशननिफ्राय जे डिलिमिटेशननि मोनसे ड्राफ्ट ओंखारदों बे ड्राफ्ट नटिफिकेशन ओंखारदों दा बे नटिफिकेशननि सायाव जोङो बनसु एबा जोंनि डिलिमिटेशन कमिटि बर्ड अफ पिपल्स कमिटिनि गेजेराव जों गोबां सावरायलायनाय जादों दा जोङो मोनफ्रोमबो जि चिफ इलेक्शन कमिशननिफ्राय जि मोनसे नटिफिकेशन बे नटिफिकेशननि सायाव जि मोनसे ड्राफ्ट बे ड्राफ्टनि सायाव जे ट्राइबेलफोरनि बर'फोरनि जि मोनसे माने माने राजनीतिक अधिकार बे अधिकारखौ जों मोननो हाया बेखौ जों नुदों बेनि थाखायनो जों टटेलि बिनि सायाव जों बेखौ रिजेक्ट खालामदों जास्ट गनायनानै लानो हायाखै मानो होनोब्ला जों थांनाय समाव जि जोंनि बिटिसि ओनसोल जाय मोनसे भारतनि संबिधानजों पार्लियामेन्टआवहाय 6 शेड्यूल मर्यादाखौ पास खालामनानै बर'फोरनो ट्राइबेलफोरनो जोंनि हायेनाव होदों दा बे बेसिसखौ इनटेक खालामनानै दे बिनि 6 शेड्यूल स्पिरिट बादे जोङो गले गले बर्ड अफ पिपल्स कमिटि अन डिलिमिटेशना चिफ इलेक्शन कमिशनार बिथांजों दिल्लीयावबो सावरायदोंमोन आरो आसामावबो नैबे रेडिसनल' सावरायदोंमोन बिथांमोना जि जोंजों सावरायनायनि गेजेराव जि मोनसे जोंनो पजिटिभ मोनसे रेसपन्स होदोंमोन नाथाय बे पजिटिभ रेसपन्सखौ बिथांमोना दिनै फोथाय खेबस' खालामदों दा जायनि जाहोनाव बै समाव बुंदोंमोन बिथांमोना दि नोंसिनि as per 330 आरो 332 नि आर्टिकेलनि दफा बादे 330 सेक्शन C नि बादे दि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव मोनफ्रोमबो एसेम्बलि सिट्स एबा पार्लियामेन्टारि सिट्सआ दि ST जानांगौ बिनि सायाव बिथांमोना नोंसोरो नोंसिनि माने कनभिनियन्स बादे बै मोनसे ड्राफ्टखौ बानायनानै लाबो होननायाव जों बिथांमोननो हैदोंमोन बेयाव टटेल थांनाय जि 2001 नि मोनसे नटिफिकेशन जोंनि नैबे कुलदीप सिंह बिथांनि दैदेननायाव जि मोनसे कमिशन दादोंमोन बे मथे जे बिथांमोननि जि मोनसे डिरेक्शनमोन बेयावहाय जोंहा मोननै सिट्स उदालगुरि आरो क'क्राझार जानांगौमोन नाथाय बेखौ बेसिस खालामनानै जों बिथांमोननो हैदोंमोन आरो एसेम्बलि सिटआ टटेल बिटिसि ओनसोलाव 14था जानांगौमोन दा बेखौ बेस खालामनानै जोङो दिनै ड्राफ्टखौ हैदोंमोन बिथांमोननो नाथाय बिथांमोननि जि रेसपन्स बे रेसपन्सआ दिनै नेगेटिभ फैदों बेनि थाखायनो जोङो दिनै बर्ड अफ पिपल्स कमिटि अन डिलिमिटेशन एबा बनसुआ बर' फ्रन्टेल अर्गेनाइजेशन्सफ्रा बिनि सायाव गोजोननाय गैया बिनि थाखायनो टटेलि बेखौ जों रिजेक्ट खालामदों आरो बिनि सायाव जों डेम'क्रेटिक भाबैबाबो सोमावसारनानै जोङो फिन खेमसे 11 थारिखसिम जि मोनसे डेट होदों जे रेक्टिफिकेशन खालामनायनि जि मोनसे सोलाय सोल' सावरायनायनि जे सुबिदा होदों बे सुबिदाखौ जोङो बिथांमोनजों सावरायनायनि खाबुखौ लागोन जों बावैसोनि उनावनो जों दिल्लीयाव थांनानै कमिशनार बिथांखौ इलेक्शन कमिशननि कमिशनार बिथांखौ लोगो हमनायनि जि पलिसि एजेन्डा बेखौ जों लादों आरो बेराफारसेथिं जोङो हानायखिनि प्रेसिडेन्ट अफ इन्डियाजोंबो जोङो सावरायनानै जितु ट्राइबेलफोरनि जि राजनीतिक अधिकार पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेशन बेखौ जों लानो हायो दा जोंनि बर'फ्रा दिनै गोबाव बोसोर जों आन्दलन खालामनाय सोमावसारनायनि जि मोनसे गुबै ओंथि बे ओंथियानो जाहैबाय जोङो जोंनि बे इन्डिया सिङावहाय बे सा सानजा भारतआवहाय जोङो राजनीतिक अधिकार लानानै जोंनि बर' जाथिया थांनानै थानायनि जि मोनसे जों डिटारमिनेशन लादों बे जिनिसखौ दिनै बिथांमोना माने एन्टि बर' होनजायो एन्टि ट्राइबेल बै सकल माने एसामिस शौविनिस्ट बिथांमोना दिनै फोजोबस्रांनायनि पलिसिखौ लादों बेनि थाखायनो जों बिनि सायाव जोंनि बनसुल' नङा एबा जोंनि बर' फ्रन्टेल अर्गेनाइजेशन्सल' नङा गासिबो बर'आनो दिनै खौसे जानानै आवाज होनांगोन आरो बिनि सायाव माने गोख्रों माने स्टेप लानांगोन आरो बेखौ जों होबथाथारनांगोन दे जोंहा दिनै भारतबादि मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जों राजनीतिक अधिकारखौ जों लानो हायाब्ला जों खुनु दिन सारभाइभ थांनानै थानायनि जों अबस्थाखौ जों मोननाय नङा दा जोङो नैबे डिलिमिटेशन नटिफिकेशननि बादै माखासे जोङो कन्स्टिटुएन्सि एबा पार्लियामेन्टारि सिट्सफोरखौबो जों एसे सालिजारि खालामनानै नायदों बेयाव जों नुनो मोनदों दे जोंना 6 शेड्यूल अट'नमास काउन्सिल कार्बि आंलंआव जितु डिफु मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स दं बे डिफु सिट्सआवहाय बिथांमोना दिनै 6था एसे पार्लियामेन्टारि सिट्स रिजार्भ मोननो हादों दा बिथांमोना इनटेक खालामदों 6 शेड्यूल एरियासखौ नाथाय जोंनि दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव जितु जोंहा टटेल 15था मोनसे
जि नटिफिकेशन होबाय जोंनो 15 आउट अफ 15 बेयाव only 6 6थाल' एसटी होदों आरो बिनि सायावबो दिनै क'क्राझारखौल' मोनसे एसटी सीट्स होनानै जाय उदालगुरिखौ मोनसे पार्लियामेन्टारि सीट्स बानायनांगौमोन बेखौ बिथांमोना बानायासै आरो बेराफारसेथिं जि बीटीसी एबा 6 शेड्यूलनि जि मोनसे मर्यादा जि मोनसे पावर दिनै within the 6 schedules areas बे जानांगौमोन under the 4.7 बीटीसीनि दफा बादे नाथाय बे जिनिसखौ बिथांमोना सिफायनानै मा खालामबाय बे उदालगुरिखौ दोना लाब्लानो बे दरं मोनसे माने पार्लियामेन्टारि सीट्स बानायनानै जोंनि बीटीसीनि 6टा एसेम्बलि सीट्सखौ बिसोरजों हरजोब्बाय दा बेयाव गोनांथियानो गैयामोन दि 6टाजोंनो बिथांमोना मोनसे पार्लियामेन्टारि सीट्स बानायनो हायोमोन आरो बेराफारसेथिं बिथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्टखौ मोनब्रैनि जायगायाव मोननैखौ दरंआव हरनानै मोननै गबर्नर आरो बाक्सा एसटीखौ जोंनि क'क्राझार लकसभायाव हरदोंमोन बे गोनांथियानो गैयामोन अलरेडि चिरां क'क्राझार मोननैनि गेजेराव 7टा बे मोनसे पार्लियामेन्टारि सीट्स जाखाबायमोन आरो दिनै बै उदालगुरिनि मोनब्रै आरो बाक्सानि मोनब्रै 8टाजों मोनसे बानायनो हायोमोन दरं डिस्ट्रिक्टआव हरनायनि जेबो मोनसे अधिकारानो गैयामोन जोंनि 6 शेड्यूलनि जि मोनसे पावार बे जिनिसखौ बिथांमोना डिसरेसपेक्ट खालामनाय जादों डिसअनर खालामनाय जादों आरो जोंनि भारत संबिधाना जि जोंनि बर' जातिखौ ट्राइबेलफोरखौ अननानै जि मोनसे 6 शेड्यूलनि जि खुंथायनि जि राजनीतिक अधिकार निजे खुंथायनि अधिकार होदोंमोन बेखौ दिनै बिथांमोना डिसअनर मान सन्मान दिनै दोना लाब्लानो गावसोरनि गोसोबादि खालामदों बेनि थाखायनो जों बिनि सायाव टटेलि जों एगेन्स्ट आरो बिनि सायाव जोङो गोख्रों भाबै जों सावरायनायनि गेजेरजों आरो सावरायनायजों जायाब्ला डेम'क्रेटिक भाबै जोङो आन्दोलन खालामनानै बेखौ जोंनि राजनीतिक अधिकारखौ जों लाखिनांगोन आरो जोङो बेखौ नाजागोन आरो बिनि गेजेरावहाय जोंहा दिनै आन्डार आर्टिकल 330 आन्डार आर्टिकल 362 नि दफा बादे बिनि मथे जोंनि बे बीटीसी 6 शेड्यूला दिनै 15टानि गेजेराव नेम हिसाबै आयेन हिसाबै दिनै 15टाबो एसटी जानांगौमोन आरो मोननै पार्लियामेन्टारि सीट्स जाय 2001 नि जि प्रपोजल कुलदीप सिंहनि चेयारमेनशिपआव जाय जिनिसखौ लानानैनो दिनैनि बे बेस्ट डेलिमिटेशनखौ बानायनाय जादों बेखौ बेस्ट खालामोमोनब्ला जोंना उदालगुरिखौ जोङो मोननानै जों मोननै समस्ति पार्लियामेन्टारि सीट्सआवबो एसटी जागौमोन आरो बे जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय रिप्रेजेन्टेटिभआ दिनै बांसिन जागौमोन आरो बेराफारसेथिं नट अनलि जोंनि बीटीसी 6 शेड्यूल आउटसाइड बीटीसी 6 शेड्यूल एरियास द ट्राइबल एरियासआवहाय जेरै जोंनि लखिमपुर दा बिथांमोना बेयावहायबो माने आर्टिकल 330 सेक्शन C नि बादे सेक्शन B नि बादे बिथांमोनाबो ट्राइबल मेजरिटियाव मोननांगौमोन बेखौबो बिथांमोना दिनै ट्राइबेलफोरनि जि मोनसे राइट्स बेखौ दिनै सिफायनानै बिथांमोना बेखौ भंग खालामदों इलिगेलि भारतनि संबिधान बादि बिथांमोना मावाखै बिनि सायावनो जों गोख्रों भाबै जोङो निन्दा खालामदों आरो बेखौ जों गनायनानै लानो हायाखै आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे ट्राइबेलफोरनि जि मोनसे राजनीतिक अधिकार जायनि थाखाय गोबां बर'फ्रा आन्दोलन खालामबाय गोबां जिउ गोमानांबाय गोबां सेक्रिफाइस खालामबाय बेखौ रेसपेक्ट अनार होनानै जोङो आवगायलांनांगोन आरो गासैबो जोंनि बर' आफादफोरल' नङा साफ्रोमबो बर' सुबुङानो बिनि सायाव मैखोम भाबै पार्टिसिपेट खालामनांगोन फैगौ 2022 मायथाइयाव 2026